गोजोन्थों नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय थाबाय। दिनै मोननै पार्टिनिबो गोजोनथाव खौरां हिसाबै आं नोंथांमोननि गेजेराव लाबोगोन। इउपिपिएल हानजाखौ मोजां मोनग्रानि थाखायबो आरो बिपिएफ हानजाखौ मोजां मोनग्रानि थाखायबो। रायजो राजाफोर, नैबे गिबियावनो आङो बिपिएफ हानजानि थाखाय मोनसे गेदेर खौरां बा गोजोनथाव खौरां नोंथांमोननि गेजेराव लाबोनो सानदों। नैबे जयन्त बसुमतारी देरहानानै थांनाय सिडली बियाबा दिनैहाय लांदां जानानै दङ। बे लांदां जायगानि थाखाय बाय इलेक्शन जानो थांगासिनो दङ। दानो नोंथांमोननि गेजेराव सोरबाफोर सिनायाखैब्ला नैबे सुद्द बसुमतारीखौ बिथाङा सिडली बियाबनिफ्राय गेलेनो थाखाय थाग थियारि जाबाय आरो बिथांमोनहा गोबांथार जायगायावहाय बेबायदिनो इलेक्शन केम्पिं खालामजेननाय आरो फिसा फिसा मिटिं खालामजेननाय, पकेट मिटिं खालामजेननायखौ जोङो नुनो मोन्दों। रायजो राजाफोर, सिडली बियाबाव थानाय चिरां डिस्ट्रिक्टआव थानाय बिपिएफ हानजाखौ मोजां मोनग्रा नोंथांमोनहा सोरबाफोर सिनायाब्ला आरो बिथांनो माबानो थाखाय बहरनि थाखाय नोंथांमोनहा नैबे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां नोंथांमोनहा शेयार खालाम, जेन' नैबे सुद्द बसुमतारीखौ सोरबाफोर सिनायाब्ला बिथांखौ सिनायनानै लानो हानाय बायदि। बिथाङा दिनै ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय नैबे पकेट मिटिंनि गेजेरजोंहाय बिथाङा गासै रायजो राजाफोरखौ बिटिसिखौ बासायनायनि मुङावहाय आरो बिजेपिनिफ्राय जोंनि बिटिसिखौहाय बासायनांगौनि मुङावहाय आरो डेभेलपमेन्टनि मुङावहाय बिथाङा गावसोरखौहाय नैबे बाय इलेक्शनावहाय देरहाथारनांगौ बा देरहाथारगोन बा गासै रायजो राजाफोरखौहाय बहर होनो थाखाय बिथाङा रिकुवेस्ट खालामनायखौ जोङो नुनो मोन्दों। सोर सोर बिथांखौहाय हास्थायो बा मोजां मोनो नोंथांमोना कमेन्ट खालामहरनायनि गेजेरजों बुंहर आरो नोंथांमोना जेसेबां हायो एसेबां बे भिडिअखौ शेयार खालाम। आरो मोनसेयानो जाहैबाय आसाम केबिनेटआवहाय जोंनि बिटिआरनि माखासे इमप्लिमेन्टेसन, जोंनि बिटिआरनि आउट अफ जायगायाव थानाय जे गासै एसटि आरो बर'फोरनि थाखाय भिलेज डेभेलपमेन्ट काउन्सिलनि थाखाय माखासे बाथ्रा जे लाबोफादोंमोन, बियो दिनैहाय डक्टर हेमन्त बिश्व शर्माया इलेक्शन जानोसैखायसो बिथाङा फोसावदोंना दिनैहाय फुल फ्लेजेड बिथाङा बेखौहाय फोसावनानै होबाय केबिनेटनि गेजेरजोंहाय। बे मोनसे जुदि फुल फ्लेजेड माबानि थाखाय फोसावबायब्ला फुल जुदि बिथाङा बे केबिनेटआवहाय बाजेट लानानै बेफोरखौ गासैखौबो जुदि लाखाबायब्ला दिनै बियो मोनसे जोंनि बिटिआरनि थाखाय, जोंनि बर' हारिनि थाखाय, एसटिनि थाखाय जोबोद गोजोनथाव होननानै आङो साननानै लानो हायो। बेनिखायनो नोंथांमोना जेसेबां हायो एसेबां बे भिडिअखौबो शेयार खालाम। इउपिपिएलखौ मोजां मोनग्रा आरो बर' हारिखौ मोजां मोनग्रा आरो बिटिआर सुक्तिखौ मोजां मोनग्रा गासै सुबुंफोरा। आरो गोबां मानसिफ्रा बुङो रायजो राजाफोर, माबानिफ्राय बिपिएफ हानजानिफ्राय बेसेबां मोनजाखो बिथाङा बिपिएफ हानजाखौ जेबो बिथाङा गाज्रि बाथ्राजोंहाय सोंखारिया। बिपिएफ हानजाखौ आं मानो सोंखारिनो? बिपिएफ हानजाया दिनै पावाराव गैया। दिनै बिपिएफ हानजाया जेबो दा खामानिखौ मावा। जायानाखि दुब्लियाव खामानि मावो बिसोरखौसो खामानि मावनो थाखाय ब्लेम होगोन, बाथ्रा बुंगोन। बिथांमोनखौसो ससियेल मिडिया बा बेबायदिनो निउसफोरावहाय आरो गासै माबाफोरावहाय प्लेटफर्मावहाय जोङो बुंगोन। रायजो राजाफोर, आङो इउपिपिएलनिबो नङा, आङो बिपिएफनिबो नङा। रायजो राजाफोर, आं हारसिङैनो मोनसे ब्रेनखा। रायजो राजाफोर, बे ब्रेनानो जाहैबाय जोङो नेक्स्ट बिटिसिनिफ्राय फुरा जोङो दामाखा जोंबो नुजाथिफैगोन। जों जाहैबाय आम आदमि पार्टिनिफ्राय नुजाफैगोन। रायजो राजाफोर, जोङो दा बाय इलेक्शन थाइ इलेक्शन बे फिसा फिसौ जोङो इलेक्शनावहाय जेबो मुलाम्फा गैयियावहाय जोङो ओंखारथ'वा आरो जोङो रावखौबो बे समावहाय जोङो सापर्ट खालामथ'नाय नङा। बे मोनसे आरोखि, जुदि हाइकामान्डनिफ्राय जुदि माबा सोरखौ सापर्ट खालामनांगौ अर्डार हरोब्ला जोङो निस्सय केम्पिं खालामनानैबो होबावगोन। बेखौ जोङो माबानायनानै दङ। दा जोङो गुवाहाटियावहाय लेंहरगासिनो दङ जोंनि बाय इलेक्शननि थाखाय आरो नेक्स्ट माबानि थाखाय मा होनो बिटिसि इलेक्शननि थाखाय, एमएलए इलेक्शननि थाखाय जोङो प्रिपारेसन जानांगौनि थाखाय आरो माखासे केन्डिडेटफोरखौ जोङो थिग थाक खालामनांगौनि थाखाय जोंबो सावरायगासिनो दङ। रायजो राजाफोर, आरो दानो जोङो नुनो मोन्दों जोंनि एमएलएफ्रा बहा इउपिपिएलनि एमएलएफ्रा बहा उन्दुनानै थाखो? बे मोनसे कुइसन। रायजो राजाफोर, केबिनेटआव एथ' गिदिर गिदिर बिथांमोनहा एमारजेन्सि सावरायनाय जायो। दिनैहाय एक्स एनडिबिफोर जे माखासे बिर जोहोलावफ्रा जे जेलाव जोबथे जानानै दङ, बिथांनि बाथ्राखौ दिनै बिथांमोना मानो केबिनेटआव सावरायनानै गासै थिग थाक खालामनानै लानो हायाखै?
दिनै मानगोनां लरेन्स इस्लारि बिथांमोनहा MLA बिथांमोनहा दिनैहाय गाव गावखौहाय बारग'नायनि साइड लाखानायखौ जोङो नुनो मोन्दों। मानो होनोब्ला गासै जे XNDB-आव थानाय जे दानो पावाराव थानाय MLA माखासेफोरनो थाखाय साबासो मानसिफोरनो दायित्व होबाय बा गबिन्द बसुमतारी आरो बेबायदिनो गबिन्द माबा मा होनो फेरेंगा रनजित बसुमतारी बिथांमोननो दायित्व होनाय जाबाय होननानै बुंदों। नाथाय बिथांमोनखौहाय दिनैहाय मोनसेबो केबिनेटआव सावरायनायनि गेजेरजों बिथांमोनखौ बख'नायनि बाथ्रा जोङो ससियेल मिडिया आरो बिथांमोननि खुगानिफ्राय जोङो खोनानो मोनाखै। गोरा भाबै बिथांमोना सिद्धान्त लानायखौ जों नुनो मोनाखै। बिदि एथ' गिदिर जुदि मोनसे STनि काउन्सिलनि थाखायनो BCDC-खौनो जुदि दायित्व लानो हायोब्ला मोनसे सिद्धान्त लानो हायोब्ला केबिनेटनि गेजेरजों दिनै बिथांमोननि जे बिटिआर सुक्तिनि गेजेरजोंहाय फैफाखानाय दिनैहाय XNDB-फोरनि माखासे मुंख्लंफोरनि थाखाय माखासे रां मोननांगौ बेफोरखौ दिनै मानो जोंनि नैबे सरकाराव थानाय UPPL हान्जानि माखासे MLA-फ्रा मानो सावरायनानै समाधानाव लाबोनो हायाखै बे मोनसे कुइसन फैदों। मा बिथांमोना उन्दुनानै थाबाय नामा ना बे बाथ्राखौ बिथांमोना दैखोयोब्ला नेक्स्टआवहाय टिकेट मोनगोनखौ गिनानै दङ नामा बे मोनसे कुइसन जादों। रायजो राजाफोर नोंथांमोना कमेन्ट खालामहर। रायजो राजाफोर एसेनोसै नोंथांमोनहा नैबे सानै सुद्ध बसुमतारीनि स्पिच आरो डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि माखासे फोसावनाय मेसेज नोंथांमोना खोनासंनानै नाय। পঞ্চায়তৰ সমকক্ষ ষষ্ঠ অনুসূচীৰ অঞ্চলসমূহত VCDC অথবা VDC থাকে। অৰ্থাৎ 6 শিডিউল অঞ্চলসমূহত পঞ্চায়ত নাথাকে। তাত পঞ্চায়তৰ কাম কাজবিলাক VCDC/VDC ভিলেজ ডেভেলপমেণ্ট কাউন্সিল তেখেতসকলে চায়। অসমত BTC-ত 420টা VCDC আছে, 28টা VDC ডিমা হাছাওত আছে আৰু 26টা VDC কাৰ্বি আলং আৰু ৱেষ্ট কাৰ্বি আলং জিলাত আছে। এই VCDC আৰু VDC সকলৰ সচিব পদটো ইমান দিনে নাছিলে। আজি কেবিনেটে 474টা সচিব পদ নিৰ্মাণ কৰা অনুমোদন কৰাৰ বাবে সিদ্ধান্ত গ্ৰহণ কৰে। আমাৰ পঞ্চায়তৰ সমকক্ষ ষষ্ঠ অনুসূচীৰ অঞ্চলসমূহত VCDC অথবা VDC থাকে। सुइस सल्युशनसो थांदों बे एरियानि आंनि न'आव बामुनगाव आंनि न' बाहाय थांदों दाखालि रायलायदों ओरै प्रग्राम लादों बाहाय फैनांगौ होननानै बे जागोन दे होनहरदोंमोन आं। दा खोथाया जाहैबाय दहायनिफ्रायनो आंखौ MLA जासिगोन MLA केन्डिडेट होनबाय थादों। आसलते दा एसे उसुबिदा जादों। माने आं निजेनो सेन्ट्रेल भाइस प्रेसिडेन्ट हाग्रामा सारा प्रेसिडेन्ट दाखालि बुंदों बिथाङा जे जोङो इलेक्शन कमिशना जेला नटिफिकेशन होगोन इलेक्शन तारिख बिनि उनावसो नैबे बाय इलेक्शननि MLA केन्डिडेटनि नामखौ डिक्लेयार होगोन। दा जों बेखौ नेनांगोन। बांद्राय हुलुस्थुल जों मिडियायावबो आंनो जाखाबायबो होननो हाला एसे उसुबिदा जादों। होमबाबो रायजो राजाफ्रा नोंथांमोनहा मिथिखाबाय हयथ' जोङो आवगायलांनि नङा होमबा देरहानांगोनबो पार्टी हिसाबै दा देरहायाबा बिराद गाज्रि मोनसे अबस्था थासारि फैफिनबावगोन आरोबाव। खारन जों नुगासिनो दानि जिथु बिटिआर सरकार आं बारा गोबाव बुङा एसे थाब फोजोबगोन आं। दानि जिथु बिटिआर सरकार बिसोरो एखेबारे जोंनि थासारिखौ गाज्रि खालामथारबाय। जेरैथिंबो एखेबारे लाजाथारला गासिबो थगायजोबनाय। दहायनिफ्राय बुंखाबायना एखेबारे मोनफा मोनफा बुंबाय आंबो एसे दाजाबनो सानदों। न'खर न'खर साख्रि होनो नागिरनाय होआखै। इनफ्रास्ट्राक्चार बे लामा सामा अफिस बिल्डिं हाबि जाबि बानायनाय मोनसेबो बानायाखै। आच्छा नैबे लामायाथ' जेबो गैथ्रामोनलै आगोलाव फिसा मोनसे आलि बादिसोमोनना हाग्रामा सारनि समावसो बानायदोंना सासे मनिपुरि बानायफैदोंना मनिपुरि बानायफैदों दा दाथ' एटलिस्ट थाबायनो सुबिदा जानानै दंना। बेबायदि BTC ओनसोलाव जेसेबां डेभेलप जादों हाग्रामा सारनि समाव जानाय 15 बोसोराव हाग्रामा सारा जिखिनि खालामदों
दिनै प्रमद बर'आ बिनि 5% खालामनो हायाखै गासिबो थगायजाजोबनाय आरो थगायनाय गावसोर थगायनाय आरो थगायजानाय बिजेपिजों थगायजानाय बेबादि बिराद गिदिर गिदिर प्रजेक्ट दंमोन जेनेबा आं थाब फोजोबनि रौमारियाव बिराद गिदिर रिजनेल इन्स्टिट्यूट मेडिकल साइंस बेबायदि खुलिनाय खोथामोन सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बेखौ होआखै होआ बेबायदिया दंखायो एम्स दंखायो माबा दंखायो होननानै होआ उपेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभार्सिटि होनो नागिरदोंमोन माबायाव बरमायाव बेखौबो होला होआखै डिपिआर गैया माबा गैया बेबायदि जानानै दं उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामावहाय बैहाय थुलुंगाफुरियाव मोनसे कालचारेल कमप्लेक्स मोनसे माबा मोनसे बानायनायनि खोथा दंमोन बेबो जायाखै गसाइगावआव बे SIRD बायदि जेनेबा बड'लेण्ड इन्स्टिटिउट रुराल डेभेलपमेन्ट बे DIRD बेबायदि बे जायनि थ्रुयै रुराल डेभेलपमेन्ट जायो गसाइगाव मोनसे बेबायदि थिसननायनि खोथा दंमोन बेबो गैला थगायजाबाय NIT नेशनेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि बेयो IIT निफ्राय आरो